खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों दिशाखौ खानाय सिननो लाबोदों। सुवा खर'नि उनाव फार्स्ट टाइम खानाय सिननाय। लोगोफ्रा बिदिबा नायलांदो। जल' थानांगौ आयु साबदारि हासुजोब्बाय करबायना बाखि भालो लागेना खानाया दिजाइना जायाखै जोंग्रा आजिखालि मडेल আছে ইউ হলো ইউ आंनि सनाय औ नायनो आइ नों मोजांसो मा आयनायाव नायदो आयु आयना दंलायलायो जि गिदिर गिदिरनो मा नों मोजांसो आयु मामिनाबो आंनि सना आइया मोजांथारहाय आंनि फिसाया एसे मोजां नुबाय दिशाखौ होमबा एसे गंनो नाय औ सनाय मोजांसो आंनि फिसाया আছে मोजांसो खानाया बे खेमसिया एसे माबायोना सायोना जानसै नों सनाय आबौआ फुगारगोनाय बाबाबो फुगारगोनाय मारै नाहरसाय किचनेटा अल्प बेसि खाट निचेरटा उपरेटा एथ' खाटे लागोन आमा दलद था सना दलद था नों मोजांसाय आइ मोजां जाबाय औ मोजां रनै खानाया ह होनदों र' ओरै इसेल'सै बेजों दे इसेल' आइ नों मोजांसो सना लोखि दे मामि नायगासिनो दंखायो आं फट' खेबदों ना नों नायजोबनाङाहाय आइ साबदारिखौ दाह'हाय गाज्रि नुथारो थै दिशा नै आयनायाव नै मा गोगैयो सियारावसो जिरायदों नों दावखोदो एसे जाबाय दा आइसा दे बेजों नाया मा आबौखौ नाया आयनाखौसो नायनांगौ आया डेन्जार आया खानजङा माबायदि माफिना खानजङा डेन्जारसो आने नाय जोगोन ना बियो मानो खुहोखो होदावबाय नालाय दाना एसे हबावनो नै बेखौ हबावनो मा नों मोजांसो मा खानाया आबौआ लांजोब्बाय आबौआ थेबजोब्बाय नों मोजांसो नामा आइथिनो साबदारिखौ हजानो बाथारदोंमोनहाय
आंखौबो नुबावबायसो नै मा होनो आबाव दे जिरायदो दे आबाव एसे जिरायलाय एमनि थाब दे टेबोलनि नैबेलाय खेमसिं आयनायावनो हरलाय हनै आयनायावनो हरलाय मा दे नायदो टेबोलनि आयौ आयौ नों मोजांसो बायजाहैगोन जोंहा दे नै सा लोंसै सा हाथायाव सा लोंलांसै जोंहा रागा नङा मा जानोसै सङो दे बेखौ गाना बेखौ मा खानाय नाङो ना गस्लायावहाय खानाया नाङो बिदि सिनाबा रागा जोङा मा नै दै सारनो फिफि होननो दै जोबबाय दै सेस आमा yes दे होनबालाय दे औ नै जों फिसिनि दे खराव दे दै गयो आयौ माबायदि आबौनि आयनाखौ सारलांगोन थाम्फै दं थाम्फैयाव नै सारबाय आं गावसो लानो लुबैबाय नोंबो लानो नोंबो फिसिनो खराव आयौ दिसानाव फिसिबाय एसे आयनाखौहाय दै सारना होनानै लेथ्रा नुबाय आयनाया जाला र' फिसिनायखौ नायबा नै नाया नों फिसिनोसै र' दलर थानांगौथ' बौवो खानाया नै जेआ एसे नै खानाया नोंना नै जावनजोब्बाय आबौआ खानायखौ खानाया दिसाना एबार रबार खानांला मा एसेल' मा এই কাপড়ের জন্য রাখছে आं दिसाखौ दलर सिनजागोनखौ आसा खालामाखैमोन नाथाय दिसाया दलरैनो सिनजादोंब्लाबो नाफिदा जुमब्रा खाथिंसो सिननानै हरबाय थेंक इउ फर वाचिं लोगोफोर अन्नानै नायलांबाय था आंनि ब्लग भिडिअखौ